हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर जोंहा दिनैहाय जुमब्रा फिथाइ जानो नागिरदों लोगोफोर, नारें जुमब्रा। भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै। नै दा नारें जुमब्रा फिथाइ जाग्रो नागिरबाय लोगोफोर, नायलांबाय था। नै जुमब्रा फिथाइया लोगोफोर हानोसै जोंहा नारें जुमब्रा फिथाइ। लोगोफोर जोंहा नारें खाजि जानोसै आरो नै लगायखांबाय। नै जाबाय ज'नो बयबो। नै आंहाबो जानोसै लोगोफोर नारेंखौ। नारें जुमब्रा खाजि लगायदों जोंहा लोगोफोर। बोथोरनि खेबसे जानो होननानै लगायबाय आरो नै न'नि गोजा ज' जानोसै जोंहा। मोखां नायलाय नायलाय नै बोराय बुरै नारें खाजि जादों जोंहा लोगोफोर। फानलु गोसा हादों ज्रोमनो गगा मोनलाबायनायखाय। दिनैसो फार्स्ट जादों आरो बोथोरनि खेबसे जानाय नायबाय। गोथाव जाथारदों फानलु ज्रोम होनानै जानायखाय। जाखांबाय नोगोद गोसा गुसथि आलौजोबबाय आयदाय। जाखांबाय। लोगोफोर मैगं सायनो नागिरदों आंहा नै सबाय बिमा। नै सबाय बिमाजों दाउ जानो नै सायनो नागिरदों लोगोफोर। आं नै दा मैगंखौ सायनानै लाग्रोनोसै। सबाय बिमाजों दाउ, पटल बिलाइ, आलु दाउ संनो नागिरदों आं। बिदिब्ला सायबाय थानोसै लोगोफोर। आंनि भिडिअखौ दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां। आंबो खालामनानै होफिनखायो सनाफोर। थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो। लोगोफोर नै आंहा मैगंखौ सायखांजोब्बाय। नै पटल बिलाइ आलु संसै, ओमफ्राय नै बेखौ दाउ मासे बुथारनानै बेजों भाजा एवनोसै आं लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर आंहा संनोसै। सुनानै लायनोसै आं नै लाखाबाय। मैगंखौ सुबाय आं आरामनो। पटल बिलाइ आलु सबाय बिमा नै सुनानै रेडि। एबार दाउ हमहैनोसै लोगोफोर, दाउ बुथारनोसै। जोंहा दाउ खुबाय, दाउ गोदागासिनो। नै दाउ गोदाखांबाय जोंहा लोगोफोर। पटल बिलाइ आलुखौ संबाय लोगोफोर बेदरखौ गोदाखांबाय नै जा मेजेम, दाउआ जोख्लिसोमोन। एवनोसै बेजों एवनोसै। नै दाउ एवबाय लोगोफोर जोंहा, दाउखौ एवखांजोबनोसै आरो। नै लोगोफोर आंना आलुआ रुइबाय पटल बिलाइनिया। थुग्लिनोसै, थुग्लिनानै दाउ बेदरखौ एसे हरनोसै बेयाव गोथाव जानायनि लोगोफोर। माखासेखौ फ्राय एवनोसै, माखासेखौ ओंख्रियाव होनोसै गोथाव जानायनि। बांद्राय जाबा होनदों। नै बेदर होबाय, दाउ बेदरजों पटल बिलाइ। सबाय बिमाजों दाउ एवबाय आरो। सबाय बिमाजों रेजेकखौसो एवबाय, ओमफ्राय मोजांखौ पटल बिलाइजों एवबाय आरो, पटल बिलाइजों संबाय।
लोगोफोर आंना नै आलुजों दाउ फटल बिलाया जि मोजां गोदौबाय आरो बेदर होनानै मोनहांहां जाबाय। मस्ला मस्लि होफिननोसै आङो लोगोफोर मोननायनि। नै एबार सामब्राम गुफुर, जिरा पाउदार, गरम मस्ला होबाय आरो नै लोगोफोर। दसे खोबहाबनानै दोननोसै, होनबानो मोनसिगोन। आं दा दसे खोबहाबबाय लोगोफोरनि। आं दा दुन्दिया बिलाइ होनानै एरफिनबाय आरो दसे खोबहाबखांनानै। पटल बिलाइ, आलु, दाउ जोख्लि मेजेमजों जि मोजां गोथाव जाथारबाय आरो नै दा मोनबाय लोगोफोर। आङो मस्ला मस्लि दुन्दिया एरि होखांबाय, टेस्टि जाथारदों। नै जा साइस नुखाबाय। नै आं खांनोसै आरो लोगोफोर, खांफिननोसै। मोनबाय आंना ओंख्रिया। सनाफोर नैबाव सबाय बिमा, आलु, दाउ एवदों आरो बावबो। नै एबार बेखौ नायलायबाय आङो, आंना आलुआ रुइखो ना माखो। रुइबाय आंना आलुआ। नै दैयाबो रानहांहां जाबाय। मस्ला मस्लि होफिननोसै मोननायनि सनाफोर। दहाय एवनायावबो मस्ला मस्लि मोजां होनानै एवथ्रुमखादों। दा दैयाबो रानबाय, मस्ला मस्लि होफिनसै। नै दा दुन्दिया एरि मस्ला मस्लि होजोब्बाय आङो मोननायनि। दाउ जोख्लि फुथारदोंमोन नालाय मासे लोगोफोर, बेजोंनो नै रेजेकखौ एवबाय आरो आङो सबाय बिमायाव एसे होदलाबाय, मोजांखौ ओंख्रियाव होबाय। दा मोनबायानो सनाफोर। जा साइस नुखाबाय नै आंना फ्रायाबो गासिबो मोनजोब्बाय सनाफोर। ओंख्रियाबो मोनबाय, सबाय बिमा फ्रायाबो मोनबाय। नै मोनबाय। नै मोनखांनानै एसे टेस्ट खालामनानै नायनोसै आरो सनाफोर। नै माबायदि जाखो। गोथावानो जादों। दाउ रेजेकखौ जानाय नायदां। जि मेजेमथारमोन नालाय लोगोफोर, जि गोथाव जादों आरो। बेखौनो जानाय नायबाय आङो सनाफोर। फानलुआबो ज्रोम जाथारदों। नै आङो दा जाखांबाथाय ओंखामखौ खुरखासिगोन आरो सनाफोर। लोगोफोर आङो दा ओंखाम खुरनो नै रेडि खालामलायबाय आरो ओंखाम जानोसै। ओंखाम होबाय आङो सनाफोर। ओंखाम जानानै लाग्रोनोसैलाय। सनाफोरनि आं दा ओंखामखौ खुरखांजोब्बाय। नै पटल बिलाइ, आलु, दाउ नै जोंलायलायखादों ओंख्रियानो। दाउआ मेजेमथारमोन, जोख्लिखाय नै दैहांहांखाय। ओमफ्राय दाउ फ्राय, सबाय बिमाजों आलु। दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन। बाय बाय।